खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामनि लंकायाव फिसाज्लाया बिफाखौ बुथारदों। दैमायाव दुगैनो थांना गोमानाय सुबुंनि गोथै सह'खौ बोखांबाय। जिनाहारि खालामग्राखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा आरो 50,000 रां जुरिमाना फोसावदों। बड'द्रआव सासे सुबुङा बिसिखौ रुवाजों देथारदों। क'क्राझार CITनि फेकाल्टी क्वार्टाराव सिखाव हाबदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। लंकायाव सासे फिसाज्लाया बिफाखौ बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। जौ लोंनो आरो जुवा गेलेनो रां होयैनि थाखाय फिसाज्लाया गावनि बिफाखौ बुथारदों। लंकानि लंकापति ओनसोलाव जादों फिसाज्लाया बिफा बुथारनाय जाथाया। बबेखानि फिसाज्लानि आखायाव जिउ गोमानाय सुबुंखौ उत्तम चक्रवर्ती होननानै सिनायथि होदों। लंकानि लंकापति 4 नं वार्डनि उत्तम चक्रवर्ती मुंनि सुबुंखौ गावनि फिसाज्ला राज चक्रवर्तीया बुथारदों। रिपर्ट बायदिब्ला राज चक्रवर्तीया गोलाव समनिफ्रायनो जौ आरो जुवाजों गोदोनानै थायोमोन। रां दाबियै न'आव उदखार दुम दाखाल खालामोमोन। बेखौ बिथा खालामनानै बिफा फिसानि गेजेराव दाङाबाजि जाबाय थायोमोन आरो बे जाथायावनो समबारनि हराव हिंसायारि महर लायो आरो फिसाज्लानि गाग्लोबनायाव बिफाया जिउ गोमायो। फोरमायथिनाय बायदिब्ला राज चक्रवर्तीनि गाग्लोबनायाव बिफा उत्तम चक्रवर्तीया गोब्राब जोखोम जादोंमोन आरो उननि समाव जोबथा हां लायो। बे जाथायनि उनाव राज चक्रवर्तीया लंका पुलिस थानायाव थांनानै गावखौनो गथायहैयो एबा सारेन्डार खालामो। बेनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो पुलिसआ जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो सरासनस्रा नायबिजिरनायखौ जागायो। लोगोसे गोथै सह'खौ बोखांनानै पस्टमर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। बर्मायाव दैमायाव दुगैनो थांनानै सासे सुबुंनि जिउ गोमादों। दैमायाव दुगैनो थांनाय समनिफ्रायनो गोमानानै थानाय सुबुंनि गोथै सह'खौ दिनै बोखांनो हादों। जिउ गोमानाय सुबुंखौ आलाकजार गामिनि थागिरि ज्यतिष बैश्य होननानै सिनायथिनो हानाय जादों। रिपर्ट बायदिब्ला रबिबारखालि बेलासियाव ज्यतिष बैश्यआ मरा पाग्लादिया दैमायाव दुगैनो थांदोंमोन, नाथाय न'आव फैफिनाखै। उननि समाव नखरनि सुबुंफ्रा दैमा रुगुङाव नागिरहैनायाव ज्यतिषनि सेन्देल आरो सिफोरखौ मोनबोयो। बेनि उनाव नखरनि सुबुंफ्रा बर्मा पुलिस थानायाव एजाहार होयो। बेबायदिनो बर्मा थानानि पुलिस टीमा SDRFजों लोगोसे जाथायसालियाव थांनानै सार्च अपारेशन खालामो आरो नागिरहैयो। बेनि गेजेरजों दिनै बोखांनो हायो ज्यतिष बैश्यनि गोथै सह'खौ। बबेखानि मरा पाग्लादिया दैमायाव आयेन बेरेखायै बाला जावखांनायनि जुनैनो बे जाथाया जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। क'क्राझार बिजिरसालिया जिनाहारि खालामग्रा लांसुनियाखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा आरो 50,000 रां जुरिमाना फोनांदों। क'क्राझार स्पेसियेल कर्टआ दिनै जिनाहारि खालामनाय केसनि सासे दायनिगिरिखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों आरो 50,000 रां जुरिमाना फोनांदों। क'क्राझार बिजिरसालिया दिनै 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावजानाय जिनाहारि खालामग्रा लांसुनियाखौ सनवार हुसेन होननानै सिनायथि होदों। बिजिरसालियाव होनाय केसनि फोरमायथि बायदिब्ला सनवार हुसेन मुंनि दायनिगिरिया 17 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिन्जावसाखौ हाबानि रादाय होना आरो बायदि रावजों फुस्लायनानै जिनाहारि खालामदोंमोन। हिन्जावसाया गोरबोआव फिसा थानायनि उनाव एबा प्रेगनेन्ट जानायनि उनाव बे गासैबो जाथाया सोराङाव फैदोंमोन। ओरैहाय बेनि बागै खौरां मोननानै दायनिगिरि सनवार हुसेना खारखुमानो नाजादोंमोन, नाथाय जायगानि सुबुंफ्रा सनवार हुसेनखौ हमनो हायो। बे जाथायनि उनाव सैनांनाय नखरा 2022 मायथाइनि 27 अक्ट'बराव क'क्राझार सदर थानायाव एजाहार होदोंमोन। एजाहारखौ बिथा खालामना पुलिस नायबिजिरनायखौ जागायो आरो चार्जशीट गथायो। साखि आरो फोरमानफोरखौ लाना गेबेङै नायबिजिरना क'क्राझारनि स्पेसियेल कर्टआ सनवार हुसेनखौ दायनिगिरि खालामना 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावनायजों लोगोसे 50,000 रां जुरिमाना फोनाङो। बबेखानि जुरिमाना रांखौ होआब्ला सरजाबफाना 6 दान जोबथेसालिनि साजाखौ फोसावनाय जादों। बड'द्रआव मोनसे गिलुबालु बुथारनाय जाथाय। फिसायनि गाग्लोबनायाव बिसिया जिउ गोमादों। थांनाय हराव जादों बे जाथाया। फिसायनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय आइजोखौ मनवारा होननानै सिनायथिनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला पापु आहमेद मुंनि सासे दुथाङा थांनाय हराव बिसि मनवाराखौ खर'आव रुवाजों देदों। बे जाथायाव पापुनि बिसि मनवाराया जाथायसालियावनो जिउ गोमायो। बबेखानि 4 बोसोर सिगाङावसो पापु आरो मनवाराया जुलि जादोंमोन। बिसोरहा 2 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिन्जावसाबो दंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बे जाथायनि उनाव जायगानि सुबुंफ्रा पापु आहमेदखौ हमनानै पुलिसनो गथायनानै होयो। बबेखानि बे जाथाया नखरजों लोगोसे जायगानि सुबुंफोरखौ सोमोनांहोदों। ओरैहाय जायगानि पुलिसआ गोथै सह'खौ बोखांनानै पस्टमर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। लोगोसे पुलिसआ दुथां पापु आहमेदखौ जिम्मायाव लानानै जेरा खालामो आरो नायबिजिरनो जागायो। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बुथारनाय जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै। क'क्राझारनि सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि सुंदयै CITनि फेकाल्टी क्वार्टाराव सिखाव हाबदों। बे जाथाया क'क्राझार CITनि फेकाल्टी क्वार्टारनि थागिरि आरो सोद्रोमाफोरनि गेजेराव जिंगा सिनाय सोमजिहोदों। लोगोसे केम्पासनि रैखाथि आरो इनफ्रास्ट्राक्चार मेनेजमेन्टनि सायाव सोंथि सिखांहोदों। थांनाय हर गेजेराव जादों बे सिखाव खावनाय जाथाया।
खौरां मोननाय बायदिब्ला सिनाय मोनै दुथांफोरा डक्टर अभिजित पादुन, डक्टर यासां अम्म आरो डक्टर आमिननि थाग्रा खुलियाव हाबनानै माखासे बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ खावनानै लाङो। बै समाव फेकाल्टी क्वार्टाराव थानाय सुबुंफोरा केम्पासनिफ्राय गोजानाव दंमोन। थागिरिफ्रा अजद होनाय बायदिब्ला बे जाथाया फसंथाननि रैखाथि राहाफोराव लोरबांथि सोमजिहोदों। बबेखानि मोब्लिब दानजानाय समाव थोजासे मोब्लिबनि बेकआप होनाय गैयि, थोजासे सीसीटीवी केमेरा आरो थोजासे रैखाथि मावफारिफोर गैयिनि थाखायनो सिखाव हाबनाय जाथाया जानो हागौ होननानैबो अजद होदों थागिरिफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।